जों बिदि गामियाव जौ लोंसोमबाय थानानै जागोन नामा? माबा मोनसे खामानि मावनानै जोंनि गामियावबोथ' एसे न' बां लुनायनि खायदा लानांसिगोनलै। मालाय नुवाखै टाउनाव बेसेबां गोजौ गोजौ बिल्डिं लुगासिनो दङ। माजों खामायदों बिसोरलाय? मिथिगौ? बेनोथ'लै। जों मालाय हाया नामा? मावनांसिगोन ना? मा होनो नोंलाय? नंनाया नंगौ आदा बुदां। आंबो सान्दुं गोसायाव मावनो बाखाथारबायलै। बेबादि मावनानै मोनजाया। माबा मोनसे 2 नाम्बार मावनानै थाब माहाजोन जानाय खायदाखौ लादिनि। खोनासं आदा बुदां, आं मोनसे आइडिया गोसोखांदों। बे गणेश माहाजोनाव गलियाव मोसौ फालोसो थाथारो। बेयाव माब्रैसो होनानै लांनांसिगोन। ओमफ्राय बांगालफोरनाव ज्राव जायो। आयौ फाग्लाफोर, मालायनि मोसौखौ खावलाबायनानै बिगोमा नुसनब्ला सिखावना बुजालाबाया होमबा? दाद लेफे, नों माखौ गिदों? जोंहा बेबादि मावनानै मेरला एक्सपार्ट आइडिया दंखायो। जों मेरला बोरमा खासि, अमा खासि, दाउला खासि खावनानै जायोना। जां बिथां सियान थां, नोंनो सना रुफा नाङा आरो थाखा फैसा नाङा। नोंनि न'आ मोजां लुनो हादों नामा नों जौ फाननानै? नांनायाथ' नांगौ। बेसे बिदि रानथाब फोनथाब जौ फाननानै जाबावनो आं मालाय। होनबा एबार थफादो। रेडि जादों। लाजिदबलाय लाङो बाहाय आंहा। हिनजावफ्रानो सिखाव होनजाबायनाय जाया होमबा? नैबे बुदाङा नोंगौ। लों, एसे लोंखाबाव। साहस जानायनि। साहस जालायनाङा। हमजाबाय हले आंनि दाय नङाहाय। नोंसोर सानैयासो लानांगोन। खोथा बाथ्राफ्राथ' जाबाय। होनबा नों मा सानो? थिग जाबाय दा? दे। नै बेखौ लादिनि। लानोसै। फाग्लाफोर, दामब्रा होननाया माथो गायसो? थोद मा गाय, हालुवानि खोथा गैया। थु। मानसिनो हाद्रो नों मानसि, जों लानोसै। थु। थुदो फाग्लाफोर, थुदो। मानसि फैगोन मानसि। थुदो माबार, मानसिफोर नुगोन। थु। माबार, खेला। आंनि मोसौखौ मा दांलाबायखो? नङालै आदा, जों थुखैनानैसो हैनो नागिरदोंमोन नोंनो। नोंसिनि गोसोआसो आलदासो। औ मानसि नालाय बिसोरो। जों सिखाव नङा माहाजोन। मानो सिखाव नङा जाखो? जों थुखैनायसो हैनो नागिरदों। थुखैनो? ओहो, नोंसोर सिखावथारसो। नोंसोर सिखावथार, आं मानिथारा। बोराय मानसि। मा सोंबावनांगौ? ओइ सेंग्राफोर, फैदोलै फैदो। फैबा आंनि मोसौखौ बोथ्रोदथारबाय। फैदो। फैलै फै, मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदथारबाय। फैदोलै। आंनि मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदलांबाय। फैदो। होसो सेंग्राफोर, होसोथार। मा जाबावगोनलै? दाबोले ओंखार। हामा हिनजावनि फिसाखौ दाबुसै बे मानैखौलै होथार। गाथम जोथम होख्लाय। नोंनो थिनोलै उदां बेनो लायनोसै
बुद्धि खालामलाबायनानै आंखौ खस्थ' होलाबाय लासि मा सुनि ग्रुपआव जाखोलै आरो भुल जाबायलै माइजलाबारिउ सफैलायबाय नै फान्था गेलाया आरो आंखौ बुहोनो फैलायबाय नोंसोर गैया गैया दिनै आं जौखौबा मावाखै मा बार ओंखारलां मा गोरा गोरा फालाय आंनि खोथाखौ खोनासंग्रोसाय औ आब' बिनि खोथाखौ खोनासंनाय मा खोथा बेलाय मा खोथा आं खोनासङा मा बार ओंखारलां मा ओंखारलांनो एबार जों रावखौबो गिनायाव गैलालै नुबाय आं गामिनि मानसिखौ लानानै फैबावदों बे जिनिसखौ नुब्लाथ' पुलिसफ्रा हमनानै लांथारगोन आंखौबो हमनानै लांगोन ना बिदिब्ला आयु गामिनि मानसिबाबो खाथार गैया सोर गावबुरा सेक्रेटारिनो खिथालाबायनानै बुलाबायहोग्रा जों बिदिखौ गिलाबायग्रा मानसि नंला आरो नोंबो जौ लोङो सोरबा गामिनि मानसि लोगो जादों नामा मा लोगो जानो जम जिनिसजों मा खाथार जम जिनिसजों दासो बेखौ नुनानै गिदों नोङो जों गामिनि मानसिखौ गिग्रा मानसि नङालै सोर बियो खिथालाय जानो नोंबो दालालसो नामा गामिनि मानसिजों लोगो लाग्रा औ बाराबा खाथार गैयालै आं दानो बेखौ सुनानै गब्लं होहैगोन उदै थुदै होजोबनांगौ बेबायदि मानसिफोरा आंनाव जायगा गैया मा बार ओंखारलां सुनि मानसिफोरा नै मा बार ओंखारलां माथो आरो हरनाय जिनिसा लांसै बे सुनि बानि जिनिसखौ आंनाव लाना थां